गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनै 2022 मायथाइनि 19 जुलाइ दिनैनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों हुजुआनि नुट्रिसआ कला आंगुरनि बानजायनाय 5 सान भारत नाट्यम मोसामुनि सायाव फोरोंथाय मावबादा खुंदों। चिरां जिल्लानि पानबारियाव थानाय मुंख्लं सुजित नार्जारि अडिट'रियाम हलाव थांनाय 12 जुलाइनिफ्राय 16 जुलाइसिम सानबानि भारत नाट्यम मोसानाय फोरोंथाया मोजाङै मोजां जोबनानै थांबाय। फोजोबनाय हाबाफारियाव जिरायनो नं माल सेरफांनि बिटिसि बियाबनि MCLA धनन्जय बसुमतारी बिथाङा बाहागो लादोंमोन। अरुणाचल प्रदेशनि सासे सुबुङा आसामनि सासे बर' सुबुंखौ .22 राइफलजों गुलि गावनाय जाथाया गहपुर हालामनि सिङाव थानाय अरुणाचल आसाम सिमानि हलंगि दालां लांदांफारा गामिनि साखाथि अरुणाचलनि पेट्रल पाम्पनि साखाथियाव बे गिख्रंथाव जाथाया सोमजिदों। आसाम आरो अरुणाचल सिमायाव गुलि गावनाय जाथायाव मैया प्रिमसन बसुमतारीया अरुणाचलनि दुथां सुबुंनि आखायाव उदैयाव गुलि नांदों होनना मिथिनो मोन्दों। थारैनो अरुणाचलनि दुथां सुबुंफोरा आसाम आरो अरुणाचल सिमा ओनसोलाव फैना गुलि गावनाय आरो फायारिं होनाय जाथायखौ सम सम जाफ्लेबाय थानायखौ नुनो मोन्दोंसै। BKWSCआव थिसननाय सा 42 फोरोंगिरिफोरनो 12,000 रां हरनाय जागायबाय। बिटिसि सोरखारा BKWSCनिफ्रायबो सा 30 फरायसाफोरखौ UPSC, APSC, NET बायदि आनजादनि थाखाय फोरोंथाय होगोन होनना खौरां मोननाय जादों। खौसेथि बर' सुबुं आफादनि 13थि गायसनथाय सान फालिथायाव फोसावनाय जादों मासिगिरि अनिल बसुमतारी बिथाङा। बिस्वजित दैमारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथियाव माखासे गोनां बाथ्राखौ मख'दों। दानि सुबुं सानखोनि बाथ्राया सोरबा बाथौ गौथुमनि नङा भारत सोरखारा हारि महरै दानि सुबुं सानखोखौ खालामनाय जादों। हारि महरै सिनायथि होनो थांनायाव बर'फोरा गुदि महरै बाथौइज्म दङ। बेबायदि सुबुं सानखोआ लिराब्ला बे बुहुमाव बर'आ दंना गैया मिथिनाय नङा होनना फोरमायथिदों। धोरोमा जेराव मोननै मोनथाम दं बर'आव बेखिनि सरसाया फैखागोन बेयो स्वाभाबिक। अदेबानि दानि सेन्सासनि बाथ्राया सोरबा बाथौ गौथुमनि नङा। दानि सेन्सासनि बाथ्राया जाहैबाय भारत सरकारानो दिनै माने हारि हिसाबै माने दानि सेन्सासखौ खालामनाय जागोन होननानै बुंदों। दा बेबायदि सेन्सास जानाय लोगो लोगो हारिनि सिनायथिखौ होनो थांनायाव बेवहाय गोबां कलम दं लिरनाय। दा बेवहाय नोङो बर' हिसाबै बाथौआ गुदि हिसाबै बाथौइज्म लिरनाय, बर' माने बिमानि रावखौ बर' राव होननानै बुंनाय, हारिखौ बर' होननानै बुंनाय, बेबायदि बे सेन्सासाव लिरनांगोन आरो मा बर'नि गावबा गावनि सिनायथिखौ। जुदि जों बे सिनायथिखौ लिराब्ला बर'आ दंना गैया आरो बे भारताव मोनथिजानाय नङा। गतिके बे बिराद डेन्जार बर' हारिनि थाखायबो। अदेबानि धोरोमाथ' जोंहा ख्रिस्टानबो दं बा गुबुन गुबुन धोरोमफ्रावबो बर'फ्रा दङ आरोखि। दा ओंखायनो बर'नि सिनायथिखौ होनो थांनायखौ लानानै बर'नि गुदि धोरोम बाथौखौ हयथ' लानानै मानसिफ्रा सावरायलायबाय थादों। बाथौइज्मनि थाखायबो नांबाय थादों नालाय। खिन्थु आं सानो मा बेफोर बेलायाव जयैनो सावरायलायनानै मोनसे थांखियाव फैनांगौ। आरो आं सानो जे माने जिखिनि बर'फ्रा गुदि धोरोमाव दं आं सानो बिथांमोना गासिबो लिरजोबबाबो बर' हारिया थैनाय नङा। बर' हारिनि सिनायथिया बे सेन्सासाव थागोन। आं बेखौ सानदों जुदि उसुबिदाथारब्लाबो खालि जायफ्रा बाथौआरि बे बाथौआरि खिनिया माने गावनि धोरोमखौ बाथौ हिसाबै बाथौइज्म हिसाबै लिरब्लाबो आं सानो बर' हारिया गोमोरलांनाय नङा। बर' हारिया गावनि सिनायथिखौ लाखिनो हागोन। ओंखायनो गुबुन गुबुन धोरोमारिफोरखौ बिसोरनोबो मोनसे मोनथाय दं, बिसोरनोबो हगारनानै होनांगौ। गतिके बिथांमोना जुदि माखासे धोरोम खान्थिनि बेलायाव उसुबिदा गोबां थानो हागौ। ओंखायनो बे बेलायाव बयहाबो जिहेतु फ्रिदम दं। गतिके बे मथे बिथांमोनखौबो गावसोरखौनो साननो होनांगौ, गावसोरखौनो मावनो होनांगौ। नों बेखौ लानानै बर'नि गेजेराव मिसआन्डारस्टेन्डिं जानो नाङा, गोरोन्थि बुजिनाय जानो नाङा। खिन्थु बर'नि बेलायाव बे फैखागोन। मानो बर'आव दा गोबां माने धोरोमनि सुबुंफोर दंसै। बर' सुबुङा माने गुबुन गुबुन धोरोमावबो दंसै। नाथाय माने दा जिहेतु हारिनि बाथ्राया सरखारनिफ्राय फैदों, सोर सोर माने मा हारिनि बेखौ सरकारा मोनथिनांसिगौ। आरो बिनि थाखायनो बे सेन्सासखौ बेबायदि जातिनि भित्तियाव खालामनो नागिरदों। गतिके बेवहाय बर' हिसाबै बर'फ्रानो थांखि लानांगौ दङ। दा आंहा बुंबा दाय जाबाय थायो। खिन्थु सैथोआ बे जाहैबाय मोनसे माने संबिजितारि मोनसे खान्थिनि गेजेरजों मावनो लानाय हाबाफारि। ओंखायनो बेवहाय जोंनि
बुंनाया जेबो खाथिया अदेबानि जोङो बर'खौ बर' हिसाबै मोनसे भारतनि बिखायाव जुदि सिनायथि मोननो लुगैयोबा जों बर'नि माने सेन्सासाव बर' हिसाबै जों लिरजोबनांगोन ओंखायनो बे बेलायाव आं सानो जे बर' हिसाबै जिहेतु दाबो बर'नि गुबै सिनायथिखौ होनो हानाय गासिबो दंखाजोबो धोरोमनिफ्राय लानानै बेखिनि खालामब्लानो जागोन होननानै आं सानो आरो माने बेखिनि सुबुंफ्रा खालाम बिसायख'थि जानांसिगौ दा सरकारा फाथिनो नागिरदों अदेबानि जोंहा गामि सोनाय आरो मा होनो समस्तिफोरखौ थिग खालामनाया जाजोबाखै बिनि बेलायाव जोंहा सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव माने जि बर' गामिफोर दं बे बर' गामिफ्रा माने दासिमबो बर' कसारियाव माने हाबनो हायाखै मानो होनना बुङोब्ला बड'लेण्डआव माने गामि सोसननांगौनि हाबाफारिया दाबो जोबाखै अदेबानि सरकारा बुंबाय जाय जाय गामिया बेवहाय हाबथावा बा मोनसे प्रपजालाव गैया बेखिनिया बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव हाबजासिगोन होननानै अब्लाबो सनितपुर आरो बिश्वनाथनि माने आफादफ्रा बर' आफादफ्रा दाबो मोनसे थांखियाव फैनो हायाखै बेवहाय थानो ना थाया बिनि थाखायनो बे एसे बेफोरखौ नेनानै लेहेम जादों ओमफ्राय मोनसेया जाबाय राभा हासं बियो दथि सिरिलाव थांनांगौनि खाथिराव बेवहाय थानाय गामिफोरखौ माने राभा हासं अट'नमास काउन्सिला एनअसि होआलासिनो बेवहायनो जयै थानायनि बाथ्राखौ बुंबाय थादों आरो बे बेलायाव बे ओनसोलनि थाखायबो एसे थाबथानानै दंमोन आरो अदेबानि दा मोनसे गरन्थआव फैबाय माने थाबैनो माने बे गामिखौ फाइनाल खालामनानै बिसायख'थिखौ फाथिनाय जासिगोन मानो होनना बुङोब्ला बिसायख'थि जायागौमानि माने बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला मिसिं काउन्सिल आरो गुबुन गुबुन काउन्सिला जेरैबायदि जौगाथायनि खामानि मावनो फान्ड मोनदों बे फान्डखौ मोननाय नङा ओंखायनो बिसायख'थिया खुब गोनांथार ओंखायनो गासिबो जिखिनिया थालाङो आबाद बेखौ गारनानैब्लाबो फाइनाल खालामनानै बिसायख'थिखौ फाथिनानै बेनि गेजेरजों बिटिसिनि बायहेरायाव थानाय जिखिनि बर' गामि दं बे बर' गामिफोरखौ लानानैनो बर'फोरनि जौगाथायनि खामानिखौ मावलांनांसिगोन आरो बे थांखिखौ बिथांमोना लाबाय